Enjoy yourself. It is later than you think. So, दिनै लोगोफोर आं नैबो मोनसे टपिकनि सायाव नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों जाहैबाय बे टपिकआनो enjoy yourself. It is later than you think. नोंथाङा मोजाङै खोनादों जानो हागौ. Enjoy yourself. It is later than you think. तो फैदो लोगोफोर बिदिब्ला आंनि मुङा बिरजय ब्रह्म. आं नोंथांमोनजों बेबायदिनो माखासे motivational थट्सनि सायाव बा टपिकनि सायाव आङो शेयार खालामो. तो लोगोफोर अब्ला फैदो जोङो टपिकनि सायाव दिनै सावरायनोसै. तो टपिकआनो जोंनिया बेनोमोन enjoy yourself. It is later than you think. आङो मोनसे फिसा काहिनी सल'खौ लानानै दिनै नोंसोरजों नैबे आंनि टपिकनि सायाव आङो सावरायनो सानदों. तो काहिनीया ओरैबायदि एबा जाथाया ओरैबायदि मोनसे हस्पिटाल दंमोन. सासे डक्टर लुमिस होननाय. बे डक्टर लुमिसआ गावनि हल लाइफआव डक्टर जानायनिफ्राय 21 बोसोर बियो सार्भ खालामदोंमोन. बिथाङा गायनेक'लजिस्टनि बियो डक्टरमोन. दा सानसेखालि बिथांनि हस्पिटालाव मोनसे इन्सिडेन्ट जानानै फैयो. थ' बेनो जाहैबाय सासे हिन्जावा बिनि हस्पिटालाव फैदों आरो बे हिन्जावा डेलिभारिनि माबायाव फैदों. दा डेलिभारि जानाय समाव डक्टर लुमिसआ बै हिन्जावखौ नायनो मोनाखै. दा डक्टर लुमिसनि हस्पिटालावनो सासे गुबुन डक्टरजों बै हिन्जावा नायजादों आरो. दा बै हिन्जावा बै डक्टरजों नायजानाय समाव बियो गावनि फिसाखौ माने बासायनो हायाखैमोन आरो. बेनि फिसाया जोनोम जाखांनायनि दसे उनावनो थैनानै थांदों. दा खोथाया जाहैबाय डक्टर लुमिस, बे डक्टर लुमिसनि सारनेम आरो बै हिन्जावनि सारनेमजों एसे गोरोबोमोन आरो सारनेमा. दा बै डक्टरा जेब्ला डक्टर लुमिसनो खोन्थाहैयो जे नोंनि सारनेमनि सासे पेसेन्ट दंफैयो जोंनि हस्पिटालाव, दा बिथाङा गावनि फिसा जागोदानखौ खोमानानै लानांबाय, जानो हागौ नोंथांनि रिलेटिभफोर जागोनदां होननानै सासे डक्टरा डक्टर लुमिसखौ मिथिहोबाय आरो. दा बेयाव डक्टर लुमिसआ सानखांदों आरो नायनो गोसो जादों सोर बियो. दा दहायनो होनदों डक्टर लुमिसआ 21 बोसोर बैसोखौ बियो गावनि खामानियाव बावसोमनानैनो गावनि फारसे खामानि मावनांगौआ गैया जादों आरो. थ' डक्टर लुमिसआ बै हिन्जावनि हलाव थाङो, पेसेन्ट थानाय रुमाव, आरो थांनानै हिन्जावखौ जायहा फिसा गोमानानै दङ, बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ, बेखौ लासैनो आखायाव दांनानै बिलिरनानै बेखौ गोबां राव बुङाखैब्लाबो बिनि आन्दाज, बिनि मोन्दांथि बैफोरखौ नुनानै पेसेन्टआ जोबोर गोजोननाय मोन्दों गोसोआव. जे ओरैबायदि काइन्ड हार्टेड डक्टर लुमिसआ जाय गावनि फुरा हल जिउखौनो सेक्रिफाइस खालामबाय गावनि खामानियाव. दा बेखौ नुनानै बै फिसा गोमाजानाय हिन्जावा मोजां मोनदों. बिनि केयारखौ, बिनि साननाय हनायखौ मोजां मोनदों आरो. दा नार्सफ्रा खोन्थादोंनो बै पेसेन्टनो ओरैबायदि खोन्थादों आरो. दा डक्टर लुमिसआ बियो डे एन्ड नाइट बे हस्पिटालावनो प्रेक्टिकेल खालामबाय थायो आरो थाबाय थायो आरो. फुरा बिनि 21 बोसोर समखौ बियो बे हस्पिटालावनो खाथायदों. दा बे जाहैबाय मोनसे काहिनी. दानिया बै जाय पेसेन्ट हिन्जाव बियो गोबां समनि उनाव जेब्ला डक्टर लुमिसआ गावनि खामानि मावनायनिफ्राय बियो रिटायार जानायनि समसिम बियो फैयो, अब्ला डक्टर लुमिसआ गावनि फुरा बोसोराव फुरा एक्सपिरियेन्स बे मावनायफोरखौ बियो आन्दाज खालामनानै सानसेखालि मा जाबाय, रिटायारमेन्टनि समाव एबा नागारनोसै समाव गावनि खामानिखौ 21 बोसोर जाबाय. जिहेतु जोङो मिथिगौ डक्टरा खै बोसोराव जायो आरो डक्टर जानायनिफ्राय जोङो 21 इयार्स जुदि सार्भ खालामनांगौबा जोङो जोंनि एजआ माबायदि जाहैगोन. दा बे खेत्रआव डक्टर लुमिसआ गावनि फुरा बे 21 इयार्सनि जे मावबोनाय बैफोरखौ मा खालामदों बियो आन्दाज खालामनानै
गावखौ सानसेखालि बियो मोनसे गावनि फारसे साननो थाखाय बियो टेबोलाव जिरायदोंमोन आरो टेबोलाव जिरायनाय समाव बियो बिजाब लिरनो सानदोंमोन लेखा लिरनो सानदोंमोन गाव मा मावबोखो बिनि सायाव बे समाव फार्स्टआव फैदों बिनि गोसोआव जे बै हिन्जाव जाय पेशेन्टखौ बियो आखायाव दांहैनानै गथ' गोमाजानाय पेशेन्टखौ बियो आखायाव दांहैनानै बिनि फारसे मोजां केयार साननाय हनायखौ दिन्थिदोंमोन बै हिन्जावा लेटार हरनानै दङ आरो बे लेटाराव लिरनाय दङ लेटारावबो ओरैबायदि लिरनायसो आरो बै हिन्जावा लिरनानै हरदों जे हिन्जावनि लेटारा ओरैबायदि जे नोंथांनि खामानि मावनाय नोंथांनि साननाय हनाय गासिबो मोजां जे आंखौ माबायदि केयार खालामदों आङो बै समाव गथ' गोमाजादोंब्लाबो नोंनि बै मोखांखौ नुनानै नोंनि मोन्दांथिखौ नुनानै नोंनि फिलिंखौ नुनानै आंनि फारसे साननायखौ नुनानै आङो गोसोआव मोजां मोनदोंमोन दा आं बे समाव नोंजों मोनसेल' खोथा शेयार खालामनो सानो आङो जेब्ला मोनसे गार्डेनाव जायखौहाय जोङो चाइनिज गार्डेन पेकिं होननाय जायगायाव बे चाइनिज गार्डेन होननायाव बियो थांदोंमोननो जेब्ला बे गार्डेनाव थांनाय समाव गार्डेना फुरा रसेसजों बुंफबनाय बिबार बायदिसिनाजों बुंफबनाय बे समाव बे गार्डेननि वालाव मोनसे गिदिर बर्डआव लिरनाय दङ आरो मोनसे खोथा बे जाहैबाय चाइनिज केरेक्टाराव लिरदों चाइनिज आखराव लिरदोंमोन आरो बे हिन्जावा बुंदोंमोन बे चाइनिज केरेक्टारखौ सोरखौबा माने ट्रान्सलेट खालामनानै होनो दा बेयाव ट्रान्सलेट खालामनायाव जेब्ला खोनायो बियो मोनदों आरो बै बाथ्रायाव जे चाइनिज गार्डेनाव लिरनानै दङ जे एन्जय योर सेल्फ इट इज लेटार देन इउ थिंक बेयो इंराजियाव नैबेबायदि जादों होननानै माने जोङो बर'आव बुंनो थाङोब्ला माने एन्जय योर सेल्फ नों नोंखौनो रंजा जों गावखौनो गाव रंजानांगौ आरो बेजों लोगोसे इट इज लेटार देन इउ थिंक बे होननायनि ओंथिया जाहैबाय बियो नों साननायनिख्रुइ उनावबावसो नैबे बाथ्राखौ बे होनदों थ' बेखौ नुनानै बियो सानदों जे बै समावनो बियो सानखांनानै लाइजामखौ हरदों डक्टर लुमिसनो जे बिनि बैसोखौ बिनि मावनाय दांनायखौ मिथिलांनानै बै हिन्जाव बेनो लाइजामखौ हरदों दा बे हिन्जावनि लाइजाम हरनायखौसो बियो जेब्ला टेबोलाव जिरायदोंब्ला गोसोखांबाय नंगौ दा नैबे होननाय दं डक्टर लुमिसआ थिग बे रोखोमनि आरो माने जोङो सम थानाय समाव जेब्ला जोङो सम दङ बे समाव जोङो मावनानै लानो रोङा नाथाय जेब्ला समा बारग'यो होमब्लासो जोङो सानो जे रिग्रेट जायो थ' बेखायनो बुङो जोंनाव गोबां रोखोमनि बार्डेनफोर थानो हागौ टेनसन थानो हागौ बायदि साइडनिफ्राय गोबां फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो जेंना बायदिसिना जोंनि खर'आव बार्डेन जानो हागौ बैफोर थासेयावबो जोङो जोंनि जिउखौ मोजाङै लाखिनो थाखाय जोङो रंजानो नाजानांगौ दा बै समाव हिन्जावा जेब्ला गार्डेनाव जेब्ला गथ'खौ खोमा जाखांनानैनो बियो दुखु जानानै दङमोन दुखु जाखांनानै बियो जेब्ला गार्डेनाव थांनानै बै जाथाय बै लिरनायखौ जेब्ला नुयो होमब्ला बे हिन्जावा सानदों जे सानखांनाय फैदों जे आङो दुखु जानानै मा जाबावनो दा आङो दुखु जानानै मा जाबावनो बेखौ होननानै बियो मा जेबो सम बाहायालासिनो गारालासिनो बियो गोदान सासे गथ' लाफिननो थाखाय बियो साखाफारा जादों जोङो थांखांनायखौ जेबो खालामनो हाया खिन्थु गोदान सासे गथ' लाफिननो बियो साखाफारा जादों दा बे समाव बियो गथ'खौ लाफिननानै उनावहाय बियो गथ' मोननो हादों दा डक्टर लुमिसनि बेलायावबो बिदिनो जादों बियो गावनि फुरा पार्सनेल लाइफखौनो जेबो सानालासिनो बियो पेशेन्टफोरखौ सार्भ खालामनायाव दिनै समखौ बाहायबाय नाथाय जेब्ला नायो समखौ गावनि फारसे नायो जेब्ला गावनि फारसे मावनो सानो गावनि फारसे साननो मोनो अब्ला बिथांनि बैसोआ जोबोद लेट जाबाय बिथांनि बैसोआ थांबाय दा जेबायदि समाव जोङो गावखौ रंजानांगौमोन गावखौ एन्जय खालामनांगौमोन बैबायदि समा बिथांनिया थांबाय थ' बेखायनो जोङो मोनसे बाथ्राबो दङ जे दंनायखौ आन्दाज खालामालासिनो मोनैखौसो नागिरनानै जोङो खारथिंबायोब्ला गावनि दंनायखौबो खोमानानै लागोन आरो गावनि दंनायनि सायाव बियो गोजोननायखौ मोननाय नङा आरो मोननो थाङै गोजोननाय नागिरनायावसो जोङो हालाय हाफाय जागोन जोङो बेखौ मिथिनाया गाहाम थ' बेखायनो दिनैनि बे काहानिया बेखौनो खोन्थादों जे
जोङो जिखुनु सम मोनो जोंनाव फुरा जिउआव जोनोमनिफ्राय थैनाय बे जोनोम आरो थैनायनि गेजेरनि समखौ जोङो समफारिखौ जोङो जिउ होननानै बुङो बै जिउखौ जोङो मोनदोंब्ला एट प्रेजेन्ट जोङो दिनैल' मोनदों गाबोनखौ मोननो मोना जों बुंनो हाया मैयायाथ' थांखांबाय खिन्थु जोङो दिनै मोनदों बे दिनैखौ जोङो बोरै बाहायगोन दा बेनि सायावनो डक्टर लुमिसनि बेलायाव फैदों जेब्ला बियो गावनि फारसे साननो हमो गावनि फारसे मावनो लायो अब्ला बियो गासिबो गावनिया थालांजोब्बाय थ' बेखायनो जोङो जा सम मोनो जोङो बेखौ जोंनि थाखाय रंजानो नांगौ आरो जोंनि बे रंजानो साननाया हयथ' जोंनि साननायनिख्रुइ उनसिनसो जाबावबाय थ' जोंनि न'खरफ्रावबो नोंथांनि फेमिलि आंनि फेमिलि सोरनिबा फेमिलि बेफोर गासिबावबो बेबायदिनो जायो जोङो सानो जे आङो ओरै खालमासि बिदि खालमासिनो ओरै खालाम थ' बिदि खालामगोन होननानै सानो जोंनि फारसे जोङो खालामनो हायै जाहैयो आरो थ' जोङो जोंनि थाखानायखौनो जोङो एन्जय खालामनो नाजानांगौ जोंहा मा दङ बेजोंनो जोङो सेटिसफाइड जानो नाजानांगौ सेटिसफेक्सन जेब्ला नोंनि गोसो सिङाव सेटिसफेक्सना फैया जोंनि थानायफोरजों गावनि थाखानायफोरजों जेब्ला नोंनाव आबुं सानथाया फैया अब्लासिम जोङो गोजोननायखौ मोना थ' जोंनि गेजेराव बेनो जोङो गोजोन आरो सुखुखौ नागिरोब्लाबो जोङो जोंनि थाखानायजोंसो मोननो हागोन बुंनाय दङ सासे मानसिया जेब्लासिम बियो गावनि थाखानायनि सायाव एबा गावनि थाखानायजों सेटिसफाइड जाया अब्लासिम बियो गोजोननायखौ मोना होननानै मोनसे बाथ्रा बुङो थ' लोगोफोर डक्टर लुमिस आरो सासे हिन्जाव पेशेन्टनि दिनैनि काहिनिया बेखिनि जे साइन्स गार्डेनाव बै मोनसे बर्डआव लिरनानै दोननाय जि एन्जय योरसेल्फ इट इज लेटार देन इउ थिंक नै बै बाथ्रानि सायाव आङो नोंसिनो खोन्थाबाय थ' आसा खालामदों नोंथांमोना बुजिदों जोंबो साननो हायो जोङो जोंखौ गावखौ रंजानांगौ आरो बे रंजानाया मा जोंनि थाखाय जोंनि साननायनिख्रुइ उनसिन जानो हाबावगौसो आरो जों लेटसो जाबावदों जोङो बिनि आगोलबो रंजानांगौ थ' लोगोफोर दिनैनि समाव बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' आङो लास्टलि नोंथांमोनखौ बुंनो सानबावबाय एन्जय योरसेल्फ इट इज लेटार देन इउ थिंक जेखि जाया सिटुवेसनाव थाया मानो जेखि जाया स्टेजाव थाया मानो जोङो गावखौहाय रंजानो नाजानांगौ नङाब्ला मा जागोन सानसे नोंनि जिउआव हयथ' एन्जयमेन्टआ रंजाथाया बा गौरबफ्रा सानसे गैया जालांनो हागौ आस्ते गोमालांनो थ' सम मोननायावनो दिनैनो दानो जोङो जिखुनु खामानिखौ जोङो रंजानानै जोंनि थाखाय मावनाया गाव गावनि थाखाय मावनाया जोबोर गोनां स' दिनैनि नोंथांमोनजों शेयार